खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों नेशनेल हेल्थ मिशन आसाम रिक्रुटमेन्टनि सायाव। माखासे उसुबिदानि थाखाय भिडिअखौ लाबोनाया लेट जाबाय। जायफोर हिन्जावसा बा आइजोफोरा ANM अक्सिलारि नार्स मिडवाइफारि डिप्ल'मा कर्स लानाय बिथांमोननि थाखाय मोजां खौरां। नेशनेल हेल्थ मिशन आसामनि आन्दाराव गासै 1139 पस्ट ओंखारदों। अल आसाम गासै 1139 पस्ट दङ। बेनि थाखाय दासान्दि एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो। थांनाय 16 जुलाइ 2025 निफ्रायनो एप्लाइ खालामनाया सोलिदों। फैगौ 31 जुलाइ 2025 एप्लाइनि लास्ट डेट। 31 जुलाइ हरनि 11 रिंगा 55 मिनिटसिम एप्लाइ खालामनो हागोन। बे ANM पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया गनायजानाय स्कुल कलेज एबा इनस्टिट्यूशननिफ्राय ANM अक्सिलारि नार्स मिडवाइफारि डिप्ल'मा कर्स पास जानाय जानांगोन आरो आसाम नार्स मिडवाइफ्स एन्ड हेल्थ भिजिटर काउन्सिलाव रेजिस्टार जानाय जानांगोन। अब्लासो बे ANM पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। अपेन केटेगरिनि बिजाथिनि बैसोआ 40 बोसोरनि बारा जानो मोननाय नङा। 40 बोसोरनि सिंनि बिजाथिफोराल' एप्लाइ खालामनो हागोन। SC ST फोरा रिलेक्सेसन मोनो हिसाबै 45 बोसोरसिमनि मानसिया एप्लाइ खालामनो हागोन। पस्टआ गासै 1139 टा दङ। आनरिजार्भ केटेगरि बा अपेन केटेगरियाव 779 पस्ट दङ। OBC फोरनि थाखाय जेबो रिजार्भेसन गैया। STP फोरनि थाखाय गासै 6टा पस्ट दङ। ST हिल्सनि थाखाय गासै 116, SC नि थाखाय 81, T ट्राइबनि थाखाय 156 पस्टफोर दङ। गासै टटेल 1138 पस्ट। जायफोर ANM नार्सिं कर्स पास जाबाय बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। एप्लाइ खालामनाय समाव जेबो फिस लानाय नङा। सेलेक्शन प्रसेसनि बाथ्रा बुङोब्ला बे नटिफिकेशनाव रोखायै बुङाखैब्लाबो बेखौ बुजिनो हायोदि बिथांमोना डाइरेक्ट सेलेक्ट खालामगोन। जेबो एग्जाम बा इन्टारभिउ लानाय नङा। बिथांमोना ANM नि मार्क्स बा माबा मोनसे क्वालिफिकेशनखौ नायनानै सर्ट लिस्ट खालामनो हागौ। एप्लाइ खालामनाय समाव बिजाथिया मोजाङै एप्लाइ खालामनो नांगोन, मानोना बायसान्स माबाफोर मिस्टेक जायोब्ला बेनि थाखाय कारेक्शननि जेबो राहा गैया। एप्लाइ खालामनोब्ला नोंथांमोना वेबसाइट nhm.assam.gov.in आव एप्लाइ खालामनो नांगोन। अफिसियेल नटिफिकेशनखौबो नोंथांमोना बेवहायनो मोननो हागोन। जायफोरा बेफोर क्राइटेरियाफोरा दङ, जायफोरा ANM कर्स लानाय पास आउट जानाय, जायफोरा क्राइटेरिया गोरोबदों बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन।